बे गोजोन मोनाबिलि समावहाय बयखौबो दिनै गबर्धना दखरा बर' फरायसा आफादा खुंगा 27थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनायाव आङो बानजाय आफादनि जानानै फंनैसो रायजो राजानि सेराव आङो बिबुंथि लाखिनो नाजादों। बे समाव जोङो फैयै जोङो फुंनिफ्राय सानसेनि हाबाफारि लानानै गिबियाव जोङो आरज हानजा आरज मेथाइ रोजाबनाय जादोंमोन। बे जोबखांनाय लोगो लोगोनो जोङो फिरफिला बिरहोनाय, आरोबाव बिनि उनावनो जोङो बड'फानो जोङो बिबार मान बावनाय, लोगोसे जोङो बिनि उनावनो मुंख्लंफोरनो जोङो बिबार बावनाय, बेफोर हाबाफारिखौ जोङो सिगाङावनो बारग'होलांदों। आरो बिनि उनावनो जोबनाय लोगो लोगो जोङो थान्दै मेल जुथुमदों। बे थान्दै मेलाव जोंहा दिनैहाय गोजाम बडिखौ सेफायनानै गोदान बडि दादों। बे गोदान बडिनि जिथु जायफोर बिबानगिरि बिथांमोनखौ आङो आरसिनि जानानै गुरैयै खावलायदों। जायफोर दिनैनि बे बर' फरायसा आफादखौ जोंनि बे दखरा गबर्धनानि आनसलिक एबसुखौ दैदेनलांगोन, बिथांमोना जाहाथे आलो गोजोनै दैदेनलांनो हायो, आं इसोरनि सेराव बेखौनो आरज गाबदों। आरो बिनि उनावनो जोङो थान्दै मेल जोबखांनाय लोगो लोगोनो जोङो गेवलां मेल लादोंमोन। बे गेवलां मेलावहाय गाहाय बुंथिगिरि महरै जों मोननो हादों जोंनिनो क'क्राझार लकसभानि MP जयन्त बसुमतारी, आरो बिनिनो गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों जोंनिनो सेन्ट्रेलनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै मोननो हादों। लोगोसे जोङो आरोबाव मोननो हादों बे गेवलां मेलावनो जोंनिनो माननि आलासि, जोंनि ओनसोलनि जायफोर बिथांमोना फोरोंगिरि, आरो लोगोसे जायफोर बिथांमोना जोंनि बे गबर्धना दखरा बर' फरायसा आफादखौ सिगां समफोराव दैदेनलांबोदोंमोन, बारग'नाय बिबानगिरि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिथिङाव बिबान लाबोनाय बिथांमोनखौ जोङो दिनैनि गेवलां मेलाव मोननो हादों। आरो लोगोसे जोङो जोबथारनायाव जोङो बे गेवलां मेल जोबनायनि उनावहाय जोङो आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि दङ। बे हाबाफारिखौ जोङो आवगायबाय। बेखौनो आङो दिनैनि बे गासै रायजो राजानिसिमबो जोंनि बे खुंगा 27थि गबर्धना दखरा बर' फरायसा आफादनि सानसेयारि हाबाफारिखौ जोङो बेखिनियाव जोङो जोबथ'बाय होननानै जोङो सानना लायो।